जोंबो मोजां मोनबाय मोजां मोनबाय जाहैबाय जोबोद बेनिफ्राय आं नैबे मोनसे खोथाखौ बुंसै आरोना हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आङो गोबाव सम जाबायमोन ब्लग लाबोया दिनैहाय आङो गोबावनि उनावहाय मोनसे ब्लग लाना फैबाय बे जाहैबाय आंनि थाखाय मोनसे एसे गोजोनथाव होननानै आं सानना लाबाय आरोखि मानो होनना बुंबा गोजोनथाव होनना बुंबा बिराद बोसोरनि उनाव आं माने दिनैहाय थांलाय फैलाया खम जासिगोन आरो दिनैनिफ्राय आङो थांलाय फैलाय खम जासिगोन जों लोगोसे आरोबाव गावनि खाथियावनो आङो फैनो मोनबाय बा खाथियावनो फैनानै खामानि मावनो मोननायखाय माने एसे टाइमखौ एभेलेबेल जानाय बायदि मोनदों आरोखि ना बेजों लोगोसे आङो नोंथांमोनखौहाय नैबेखौनो आं दिनैहाय माने दिन्थिलांनोसै आङो दायो दिनैहाय अबाव दंफैयो आरो आङो बेयाव मानो फैदों आरो आं दिनैनिफ्राय बेयाव मानो फैबाय थासिगोन आरो बै समावहाय आङो बेसेबां टाइमाव थाङोमोन न'निफ्राय आरो आङो नैबे समावहाय न'आव आङो बेसेबां टाइमनिफ्राय दायो ओंखारबोयोब्ला माने आंनि टाइमा मेकआप जायो बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि आङो दिन्थिलांबाय थानोसै आरो आङो दायो जाहैबाय फैयै फैयै आं माने जायगायाव मोनफैखाबाय आं नोंथांमोननो दायो दिन्थिनोसै जायगाया बियो अबेहाय आरो आंनि न'निफ्राय बेसे गोजान जायो आङो दहाय मिटार बक्सखौबो फैनायाव नायबोखाबाय आङो किल'मिटारखौ आरो मिटार बक्स नङा माने किल'मिटारखौ आं नायनानै फैखाबाय न'निफ्राय बेसे गोजान जायो आरो बेसे गोजाननिफ्राय फैनानै आङो बे जायगायाव फैनानै खामानि मावफैनांगौ एबारनिफ्राय जाखो नङा होमबा बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना दिनैबो गोदान भिडिअ'हाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आङो नोंथांमोनखौहाय आंनि बे भिडिअ'खौहाय जोबजासे नायलांबाय थानो थाखाय आं खावलायबाय आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायाखैब्ला नायनो थाखाय खावलायबाय आरो दिनैसिम जुदि आंनि चेनेलखौ जुदि नायनानै जुदि साबसक्राइब जुदि खालामाखैबा बे आंनि राजु धनसि इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोनखौ आं नायनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे आंनि फेसबुक पेज राजु बसुमतारी फेसबुकखौबो नोंथांमोनखौ आङो जोबजासे नायनानै आरो फल' आरो शेयार खालामना होनो थाखाय आं खावलायबाय थौदो बिदिबा लोगोफोर जों भिडिअखौ जागायलांसै आङो दायो अबे जायगायाव दंफैयो नै सारि राउन्ड एसे नायना लाग्रोदो माबायदि जायगाखौ नुदों ना बे जाहैबाय नै सारि राउन्ड आं खोन्थिबा आंनि उनावहाय आरो ना नै नायना लाग्रोदो माबायदि जायगाफ्रा जाहैबाय नै ओरैजाय आं दायो माने बाउन्डारि सिङाव हाबखाबाय आरोखि बेनो जाहैबाय नै एसे जुम खालामो आङो जायगाखौहाय बे जाहैबाय मयदमिंमां गाव पन्सायत नङा होमबा सिङावहाय आं दायो हाबलांसै ओरैजाय नै बे जाहैबाय लेट्रिन बाथरुम ओमफ्राय ओरैजाय थाहैबाय बाउन्डारिया बारा गिदिर नङा आरो ना ओरैजाय थाहैबाय माने खोदोमगुरि कलेज ओमफ्राय ओरै उनावहाय थाहैबाय खोदोमगुरि हाइ स्कुल ट्राइबेल माबा मोनसे दंमोन दे बे स्कुल नामखौ बावबाय आं मयदमिंमां ट्राइबेल खोदोमगुरि स्कुल नामाथाय हाइ स्कुल ओमफ्राय ओरैजाय थाहैबाय माने बैयाव माबानो आमगुरिनो आरोना बेयाव ओरैजाय लामाया बेयावहाय ओरै थाबाय उगुरि खाथियावनोसै आरोखि दा आङो जायखिया सिङाव हाबलांग्रोनोसै नङा होमबा नै वाह सिङाव आङो फार्स्ट टाइम नै बे जाहैबाय अफिसखौ एसे दिन्थिग्रोनोसै नङा होमबा नै बेनो जाहैबाय अफिसा दा आङो दायो दिन्थिगोन बेवहाय दङ बे जाहैबाय हबादे बिदि बे जाहैबाय भाइस प्रेसिडेन्टनि ओरैजाय माखासे अफिस स्टाफफ्रा थाहैबाय नै बेयाव आरो माखासेया बे जाहैबाय जा प्रेसिडेन्टनि हासबेन्ड आं बेजोंबो दायो एसे रायलायगोन ओमफ्राय जे थाहैबाय जा आंनि अफिसनि कर्मचारि स्टाफ नैबे जाहैबाय गोदानसो जगत दा होनना बुङो आरोना पेगु ना माबाथाय नांगौ बावबाय आङो जगत पेगु आं ओमफ्राय सिङाव हाबनोसै आं जायगायाव एसे दिन्थिसै नङा होमबा नायना लादो जायगाफोरा आंना माबायदि ओरैजाय नै बेयाव सेक्रेटारि जिरायगोन बेयाव आं नैबेयाव जिरायगोन बे आंनि बे जाहैबाय आंनि टेबोला बेटा केनेगा खबर ভাল না বহি আছে নেকি আচ্ছা কোনোবা ফোন কৰিছিল নেকি মোক बे जाहैबाय आंनि रुमा आरो ना रुमखौ एसे दिन्थिबाय आं नै आं मबाइलबो चार्ज होदों मबाइल आंना मा जाहैबाय न'आव कारेन्ट गैया जों लोगोसे ओंखायनो आं बेयाव दसे चार्जखौ होबाय आं नैबे मोनसे खोथा बुंनायदों नोंथांमोना मुथथे नायलांगोन बिनि उनाव आं लास्टआव माखासे खोथा बुंगोन नङा होमबा नोंथांमोना मुथथे खोनासंनानै लादो आरोखि ओमफ्राय माखासे आङो दिनैहाय माखासे नोंथांमोननो गोदान आंनि जेनेबा स्टाफ बा कलिगफोरखौ एसे दिन्थिनोसै आंजों दङ माखासे वार्ड मेम्बारफोर गोदान माने आंबो गोदान जाहैबाय नालाय गोदानजों लोगोसे गोदान दिनैहाय आङो माने गासिबो सिनायथि होगोन आरोखि आङो बेयाव दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन खामानि मावनो आरो लोगोसे बेसे गोबाव थानो मोनगोन बा बेसे गोबावसिम मावनो मोनगोन बा बेसे गोबावसिम आङो बेयाव थागोन नङा होमबा बेखौबो आं लास्टआव बुंगोन बेनिफ्राय आङो बेसे गोबाव बेलेगाव थानानै बेसे गोजान न'निफ्राय किल'मिटार गोजान आङो थांलाय फैलाय खालामोमोन दायो आंनि न'निफ्राय बेसिम खै किल'मिटार जायो नङा होमबा बेखौबो आं एसे दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोनहाबो थांफाबाय थाबानो जाबाय आरोखि आरो आं सिङाव हाबनि बेयाव माने जोंनावहाय मा जाहैबाय माखासे फेसिलिटिबो दङ ओरैजाय नै बेयावहाय माने माखासे किटचेनबो रुम थाबाय जाहैबाय ओरैजाय दङ आरो जोंना प्रेसिडेन्ट बायद' एसे रायज्लायनोसै आङो ओरैजाय नै बिसोर जाहैबाय आंनि गोदान लोगो जाजोब्बाय गासिबो बिसोर जाहैबाय वार्ड मेम्बार बेबो वार्ड मेम्बार बे जाहैबाय जा प्रेसिडेन्ट बायद'नि आं जायखिया दिन्थिनाय नुबाय दा नै
बे जाहैबाय नैबेनो जाहैबाय सोरबा सोरबा नुदोंबा सिनायदों जानांगौ जा बायद'खौ बे जाहैबाय जोंहा काउन्सिलर नामखौथ' मिथिला थेवबाबो आरो नैबे गासिबो वार्ड मेम्बार जाहैबाय बेबो वार्ड मेम्बार खिन्थु लास्टआव आङो मोजां दिन्थिगोन नैबे जाहैबाय आदानि हिन्जावा माबा काउन्सिलर दै फ्राय मानसिफोरा नुबा सिनायखासिगोन जाबाय बायदि मोनबाय आङो थेवब्लाबो आं दायो एसे मोजां दिन्थिनोसै आरो नै दाथ' आं रायज्लायनायखौ एसे दिन्थिला आङो दायो ओरैजाय नै बे बायदियाव मा वार्ड मोनलाय नोंना माजरबारि ना ओमफ्राय नोंना एक नं वार्ड आदसा अके आङो दायो मोनसे खोथाखौ बुंनो सानबायना आङो बेयावहाय फैनो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय गासिबो माने गोदान गोदान लोगो मोनबाय बेजों लोगोसेनो आङो बेलेग आङो जाय जायगायाव खामानि मावदोंमोन 10 इयार्सनि जायगायाव जाय जायगायाव खामानि मावदोंमोन न'निफ्राय आप डाउन माने 100 किल'मिटार एबभ आं माने पार डे माने जार्नि खालामनानै खामानि मावनानै फैदोंमोन दा आरो बिनि लोगोसे खाथियाव फैनो मोनबाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय जोंबो मोजां मोनबाय मोजां मोनबाय जाहैबाय जोबोद बेनिफ्राय आं नैबे मोनसे खोथाखौ बुंसै आरोना आङो नोंसोरजों बारा रायज्लायनो बायद'जोंहाय आं नैबे खोथाखौ आरोना आं एबार बुंनोसै नोंथांमोननि नैबे खोथाखौहाय आङो बेयाव फैनानै आङो न'निफ्राय बेसे गोजान जायो नङा होमबा बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय बे जाहैबाय आंनि न'निफ्राय आङो दानि साननानै फैनानै आङो माने टटेलि नायदों आरोना आङो किल'मिटारखौ नायनानै फैदों आङो किल'मिटार नायना फैनायाव जाहैबाय 11 सामथिं जायो माने फन फैना होदोंमोन दे लोगोफोर गाज्रि मोना मा जाहैबाय आंनि न'निफ्राय एकदम माबाल' जायो 10 किल'मिटार जाया आरो 9 किल'मिटार जायो न'निफ्राय ओमफ्राय ओरैजाय गिदिंना फैबा 9 किल'मिटारनि बारा गोजान जायो ओमफ्राय दायो आं सानबाय जेला आङो बै जायगायाव खामानि मावदोंमोन अब्ला बे समाव जाहैबाय मा होनदों बेखौहाय आङो 8:30 बाजियाव न'निफ्राय ओंखारनानै थांनांगौ जायोमोन खिन्थु दायो बेयावहाय फैनानैनो आङो मा जाहैबाय न'निफ्राय आङो 10ता 10:30 बेफोरबायदियाव फैबाबो आं माने राइट टाइमाव मोनफैयो आरोखि होमबा आं माने गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो माखासे टाइमखौ आं न'आवबो माखासे टाइम होनो हाबाय आरोखि आङो दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय लोगोफोर जाय मानसिया माबा मोनसे मावनानै जुदि साक्सेसफुल जायो गोसोआव गोजोननाय ओरैबायदि फैयो खिन्थु नोंखौनो नों बुंनो हाया जे बा सोरनोबा बुंनानै जे नोङो बेखौहाय गोजोन बा फोरमायनानै होजोबनो हागोन बे खोथाखौ सोबबो मिथियो माने जायहा खामानि मावनानै बा अबेबा जायगायाव गोदान जायगायाव थांनानै नों जुदि बेनिख्रुइ जुदि साबसिन हामसिन जुदि जायगा मोनो बा अब्ला आरोना जायबा गोजाननिफ्राय जाय मानसिया खाथियाव फैयो दै आं बे खोथाखौ बुंदों मा अब्ला माने गावखौनो गाव ओरैबायदि गोजोननाय मोनगोन आरोखि आं बेखौनो नोंथांमोननो दिनै खावलायबाय आं माने गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आरो जाय बिथांमोना नैबे खामानिखौहाय आंखौ माने सोरबा माखासे हेल्प होबाय बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेल थेंक्स बावहरबाय आरो लोगोसे आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय बाय लोगोफोर बिदिबा आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय नोंथांमोना आरोबाव थांफाबाय थादोलाय ना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनगोन होननानै नेबाय थादोलाय अके